खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव रादाब। पद्मश्री बान्था मोननो हानाय समाज सिबियारि बिरुबाला राभाया केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै रुंसारि जाबाय। दायनि बुथारनाय बायदि समाजारि गाज्रि हाबानि हेंथायै जुजिबोनाय पद्मश्री बान्था आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सुबुंथिनि बाहायखि बान्था मोनगिरि गवालपारा जिल्लानि बिरुबाला राभाया गिख्रंथाव केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै गुवाहाटीनि हादरसायारि केन्सार फाहामथाय फसंथानाव केन्सार बेरामनि फाहामथाय लाबाय थानाय समावनो दिनै फुंनि 9:23 समाव जोबथा हां बोयो। गोबाव साननिफ्रायनो केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै फाहामथाय लाबाय दंमोनब्लाबो जोबथायाव गिख्रंथाव केन्सार बेरामजों जेननानै रुंसारि जायो पद्मश्री बान्था मोनगिरि बिरुबाला राभाया। HSLC कम्पार्टमेन्टाल होनो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोदान खौरां फोसावदों सेबाया। 2024 HSLC कम्पार्टमेन्टाल एग्जामिनेशननि रुटिनखौ सेबाया फोसावबाय दिनै। फैगौ 28 मेनिफ्राय 3 जुनसिम खुंजागोन HSLC कम्पार्टमेन्टाल आनजादा। आनजादनि टाइमा 2 घन्टा जागोन। फुंनि आनजादा फुंनि 9 रिंगानिफ्राय 11 रिंगासिम। बेलासिनि आनजादा 1 रिंगा 30 मिनिटनिफ्राय 3 रिंगा 30 मिनिटसिम जागोन। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव गासै सा-9 बर' सुबुंनि जखम। गसाइगाव हास्रावबारियाव गंनै गारिनि गेजेराव मोगा-मोगि जाब्रबथाय। AS16C 3540 नंनि पेसेन्जार लांनाय मेजिक गारि आरो दंफां बुंफबनाय नाम्बार प्लेट गैयै महेन्द्र बलेर' पिकआप गारिजों मोगा-मोगि जाब्रबथाय जायो। जाउनाव मेजिक गारिनि पेसेन्जारफोरा गोब्राब जखम जायो। जाथायथिलियाव ओनसोलनि थागिबि रायजोफोर आरो साबकाति पुलिस आउटपस्टनि पुलिसआ थांना जखम जानाय सुबुंफोरखौ गसाइगाव RNB सिभिल देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसननाय जायो। जखम जानांनाय पेसेन्जारफोरखौ फारियै अलंबार नार्जारि, अनुरधन हाज'वारि, मिथुन नार्जारि, रश्मिता नार्जारि, जेक्सन नार्जारि, रसना बर', दानसोरां बसुमतारि आरो मनजित इसवारि होनना मिथिनो मोननाय जादों। जखम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सा-3 उन्दै गथ'फोर। बिनिनो सासे गथ'नि थासारिया गोब्राबसिन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाब्रबथाय खालामनानै बलेर' पिकआप गारिनि सालायग्राया खारखोमालाङो होनना जायगानि सुबुंफोरा फोरमायो। बिसिया गुबुन हौवाजों इनाय सोमोन्दो लाखिनायनि थाखाय फिसाइया गावनि बिसिखौ सिखाजों दानथारदों। बे जाथाया त्रिपुरानि गौहाटी जिल्लानि सिङाव थानाय उदयपुर गामियाव जादों। 37 बोसोर बैसोनि बिसि नमिता देनि गोथै देहाखौ दिनै फुंनि समाव न'नि सोद्रोमाफोरा लाला-लिलि थैजों गोग्लैना थानाय थासारियाव बोखांना हायो न' सिङाव। दायनिगिरि फिसाइखौ आशीष दे होनना सिनायथिनाय जादों। आशीष देआ सासे फाथै बेपारि। मिथिनो मोननाय बादिब्ला बिसिया गुबुनजों इनाय सोमोन्दो लाखिनायनि थाखाय फिसाइया सिखाजों दानथारदों। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो त्रिपुरा पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिफैनानै सिखाजों लोगोसे दायनिगिरि आशीष देखौ हमनानै थानासिम लानानै थाङो। गुवाहाटीनि नर्थ लखिमपुर सार्केलाव पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं डिपार्टमेन्टनि सासे एग्जिकिउटिभ इन्जिनियारखौ रां घुस लानायनि दायाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सननि हानजाया हमदों। रां घुस लाना हमजानाय इन्जिनियारखौ जयन्त गस्वामी होनना मिथिनो मोननाय जादों। जयन्त गस्वामीया खामानि मावनायनि मुङाव 20,000 रां घुस लाबाय थानाय समावनो भिजिलेन्स एन्ड एन्टि कराप्सननि हानजाजों हमजायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।